गाबोन बाक्सानि तामुलपुराव नुजाथिफैगोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुरनि बरखाथायाव जानो गोनां मोनसे हाबाफारियाव बाहागो लागोन गिबि मन्थ्रि बिथाङा। 1,100 बारग' एनडिएफबिनि फिन फसंथाननि थाखाय चेक राननानै होनाय हाबाफारियाव बाहागो लागोन गिबि मन्थ्रि बिथाङा। गिबि मन्थ्रि बिथांजों लोगोसे नुजाथिबावगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्थ्रि अशक सिंघाल, उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे माखासे मन्थ्रि एमएलएफोराबो। लोगोसेयैनो नुजाथिबावगोन फाइखि हान्जानि मेजर जेनेरेल, हादरसानि गाहाय नेहाथारिखौ लाफानानै सोरखारि गोजौ मावख'गिरिफोरा। गाबोननि बारग' एनडिएफबिनि चेक राननानै होनाय हाबाफारिनि थाखाय तामुलपुराव पुलिसनि गोजौ मावख'गिरिफ्रा नुजाथिफैबाय। रैखाथि राहाखौ गोख्रों खालामनाय जादों। बर्तमानলৈকে আমাৰ কেডাৰ 1100ৰ ওপৰত কেডাৰসকলক চেক বিতৰণ কৰা হ'ব আৰু বাকী আমাৰ সন্মানীয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া উপস্থিত থাকিব, বিটিআৰ সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া থাকিব আৰু মন্ত্ৰীসকল থাকিব আৰু আমাৰ এডমিনিষ্ট্ৰেটিভ লাইনৰ পৰা অসমৰ যিখিনি আমাৰ অফিচাৰসকল থাকিব অহাকালিৰ প্ৰগ্ৰাম। জীৱন যাপন অতিবাহিত কৰিব তাক শুনি পেলাই বা দেখি আমি খুবেই আনন্দিত হৈছোঁ। তেখেতসকলে আমাৰ সমাজৰ এজন ব্যক্তি হৈ থাকক আৰু সমাজৰ উন্নতিৰ কাৰণে তেখেতসকলে কাম কৰাৰ কাৰণে আগবাঢ়ি হওক, তাকে আমি কামনা কৰিছোঁ। থেংক ইউ। जोबोद गोजोनथाव खौरां। गाबोनो जोंनि बरखाता बे गेलेग्रा फोथाराव जोंनि एनडिएफबि केडार बिथांमोनखौ जि रिहेबिलिटेशननि बाथ्रा बेवहाय सरकारा बुंबाय थादों। गाबोन प्राय 1100निबो गोबां एनडिएफबि केडारफोरनो चेकखौ रानगोन आरो बे हाबाफारियाव नुजाफैगोन जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथां। लोगोसेयावनो बे हाबाफारियाव नुजाफैबावगोन जोंनि बिटिआरनि मानगोनां सिएम प्रमद बर' सार बिथांमोना आरो आसामनि गोबां मन्त्रि एमएलए बिथांमोना नुजाफैगोन आरो जोंनि बिटिआरनि बिथांमोना नुजाफैगोन। थ' गोलाव सम 34 बोसोर नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि केडार बिथांमोना बड'लेण्ड आन्दलननि थाखाय बर' माहारिखौ थामोनथानि थाखाय बा बर' माहारिनि अस्तित्वखौ बजायना लाखिनो थाखाय गोबां सम आन्दलनाव जड़ित जानानै हाग्रायाव थानानै दिनै बिथांमोना हाग्रानिफ्राय एसे शान्ति आरो गोजोनखौ नागिरनानै फैबाय आरो बेहाय दिनै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बेखौनो जों मिजिंथिदों बिथांमोना जाहाथे मुल खुन्थियाव फैनानै दिनै गभर्नमेन्टआ जिखिनि बिथांमोननि रिहेबिलिटेसन बेखौ लानानै बिथांमोना गावबा गावनि जिउखौ लासै लासैनो दालांनो हायो आरो बेवहाय सुक्तियाव दङ जे जायफोर बिथांमोना साख्रि मावनो गोसो बिथांमोना साख्रिखौ मोनगोन आरो जायफोर बिजनेस मावनो गोसो बिथांमोना बिजनेसनि थाखाय गोबां लन मोनगोन होननानै सरकारा घोषणा खालामना दोनखादों। थ' बेनिखायनो जों बस वेलकाम खालामदों। थ' बेखिनियानो। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठक, समनि रादाब।